हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै जोंहा नै सिनेमा नायनो थांनो नागिरदों मंगलियानाव एक्टर एक्ट्रेसबो फैगोननो बेयावनो थांनो नागिरदों जोंना नै बिसोरबो थांगोन नैबो ज' थांनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर लाखाबाय सिनेमा लाखाबाय गरम जागोनना थांसै नायगोन जोंहा सिनेमाया स्रांनिफ्राय दै लाइटआव खेबबा एकदम मोलेले नुथारदों माबाखौ केमेराखौ मोनफैबाय नै लोगोफोर जोंहा सिनेमा देखायग्रा जायगाखौ दा उन्दुनो ओंखारबा मेथाइ जानो होननानै मेथाइ बायनानै लाखाबाय जोंहा सिनेमा नायबा दा जानो होननानै एबाराव सिङाव हाबनोसै लोगोफोर फाइनालि लोगोफोर नै जोंहा सिङाव हाबबाय सिनेमा नायनोसै मेडाम सुलेखा बसुमतारी बिथाङा दंफैखायो मेडामखौ आं जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय बिथांमोना जाबाय जोंनि बर'नि देंखोनि रानि मुंदांखा मेथाइ खनगिरि जोंनि बिजिनिनो मेडामनिसिम साबायखर थाबाय बिथाङानो जाबाय जेसास केरकाटारि आरो सेन्ट्रेल दिसानि मेगाजिन एडिटर बिथांनिसिमबो साबायखर थाबाय जिरायनो दा सारखौ मा मुंजों सिनायो सारखौ हा जाबाय गुबुननि नार्जारि आखाइ खबना नै लोगोफोर जा सिनेमा नायखांबाय एबार ओंखारसै हुलुस थुलुस जाथारबाय नै लोगोफोर एसेनोसै भिडिअ'आबो